दिनै जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन जायखौ गुसुङै इउबिपिअ होनना बुङो। दिनै बे आफादनि 13थि गायसन सान बे गायसन साननि आं बयनिसिमबो बिथांमोननि चेनेलनि दारै गाहाम हामलायनायखौ बावबाय। आरो एबार जोङो बे गुवाहाटी जिल्लानि गेजेरावनो मालिगावनि बे गसालायाव बिष्णु राभा नब्लाङाव जोङो दिनै बे हाबाफारिखौ खुंदों। आरो बे हाबाफारियाव जोङो दानिसो जोंना फिरफिला बिरहोनाय जिथु हाबाफारि बे जानानै थांबाय। बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि गपिनाथ बरगयारी सारा जर'खा आलासि महरै जोंजों थाफायो। आरो दान्दिसे उनावनो बेयाव फरायसाफोरखौ बरायनाय जागोन। आरो बेजों लोगोसे बे हाबाफारियाव मानगोनां ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार कसरत बिथाङा फैगोन। आरो बेजों लोगोसे रेटिया आइएस हेमन्त नार्जारी, बेजों लोगोसे जोंनि काउन्सिलनि मानगोनां चिफ सारजों लोगोसे गासैबो इएम बिथांमोना बेयाव थाफागोन। आरो बिनि उनाव जोंना गेवलां मेल दं। बे गेवलां मेलावबो गोबांथार आलासि नुजाफैगोन। जोंनि गाहाय आलासि हिसाबै डक्टर रनज पेगु बिथांखौ जों लेंहरदों। जर'खा आलासि हिसाबै जोंनि ट्राइबेल एफेयार्सनि हाग्रामा महिलारी सार आरो बिस्वजित दैमारी सार बिथांजों लोगोसे गोबां आलासिफोरखौ बेयाव हांख्रायनाय जादों। आरो दिनै बे गासै सानसेनि हाबाफारि सोलिदों। नैबे मोनसे खामानिखौ जुदि मावोब्ला अन्तत जोंनि स्कुलनि परिबेसा मोजां जागोन। आं बेखौ खावलायनो सानबाय आरो बेनि उनाव मोनसे खावलायनो सानदों। दाबियाथ' जोङो दैखांबोगासिनो दङ, गोबां दाबि दैखांदों। जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि बिटिआर सुक्तिनि जोंबो सागानगिरि आफाद हिसाबै जोंनि गेजेराव जेब्ला दाबिफोर दङ बेखौ मावफुंजानायखौ जों हास्थायो। आरो बिटिसिनि बायजोनि बिटिएडि बायजोनि जि मोनसे प्रभिजन दं, बे प्रभिजनखौ जिहेतु जोंनि बिटिसिनि बायजोनि थाखाय होदों। जेरै 5.1 निफ्राय बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल दानाय, 5.2 मथे बिटिसिनि बायजोनि बर' गामिफ्राव जौगाथायनि खामानि मावनाय, आरो 6.1 मथे कार्बि आंलंनि इसु, कार्बि आंलंनि बर' आरो दिमा हासावआव थानाय बर'फोरखौ ट्राइबेल मर्यादा होनाय, दा बेफोरखौ मावफुंनाय, दा बेफोर गासिबो डिमान्डफोरखौ मावफुंनाय, आरो बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलखौ आबुङै दानाय। आरो जों बरायदों मोनसे बाथ्राखौ जों गोजोननायबो मोनदों। दिनै आसाम सोरखारा बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलखौ दाफुंनायनि बेलायाव बेखौ गामिफोरखौ सोसनजोबनानै बानायनानै बेखौ थाबैनो बिसायख'थि खुंनायनि जोंनो जि रादाय होदों, बे रादायाव जों गोजोननाय फोरमायदों।